नै दिनै जोंहा आमथिसुवानि सोमोन्दै जों बोराय आरो सेंग्रा गेलेनो नागिरदों। बारा नङा रोजासे बान्था होलायनानै रोजासे बान्था होलायनानै जों दिनै सेंग्राफोरखौ फोरोंनो थाखाय जों आखायाव लादों। बेसे कालेक्सन खालामदो? रोजासे दा जोङो फिसाफोरखौनो फोरोंनो थाखाय बे खामानिखौ जों दिनै बे आमथिसुवानि नामाव जों दा 2000 रोजानै जोंनाव दं आरो रोजानै जों ओरै गेलेगासिनो दं।哎呦我的妈！ 哎呦我的妈！ 哎呦我的妈！ Berapa artinya gol siapa deh? Berapa artinya gol siapa? Dia terus terakhir lagi. Berani. Takut itu nol. Karma main lagi. Oh. No. Berapa gol nih jaman? Segera berje. Nah itu berapa? Berapa nih jaga sini? Alu kucing gol nih jaman. No.哎呦我的妈！ Boria.
जाखोलै बोरायफोरा गलनै जाबाय सेंग्राफोरा दासिम गलसेबो जाथ'वाखै नै जोंना बोराया哎呦我的妈！ 3 gol berapa deh